आङो न'आव एसे खामानि मावदोंमोन बारि एवदोंमोन ओमफ्राय बेहाय आङो गय फांसे फुदोंमोन ओमफ्राय आखाइ ओरै आगसिथिं हाग्रा हमथुमनानै थाम्फै हहरदोंमोन आं गयखौ फुनानै थाम्फै हमनानै बुहुरनायावनो सिङा डाइरेक्ट हारसिंनो ख्र' होनदों क्रेक जानानै थादों ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो माबाबाय डाक्टारफोरनाव नायदों गोबां डाक्टारनाव नायदों एक्सरा थुक्सा खालामबाय बिदिनो मुलि जायो दमायो जाफिनो आरो बेबायदिनो आं थाबाय ओमफ्राय नै दाख्लै मथे जुन जुलाइनिफ्राय आंनाव दैज्लांनि एसे खामानि मावनानै खोथिया बाननाय मानाय मावनानै आङो बेन्ड जासिनदों माने ओरै फैफिननो हाला ओरै खायलेंयै थाबाय आगसिथिं ओमफ्राय आङो सिन्था खालामबाय न'आवबो जों रायज्लायनानै नैबे बङाइगाव आगरआलायाव आङो ट्रिटमेन्ट लाफैफिनबाय ओमफ्राय सिगाङाव जा एक्सरा खालामदों बेबो बे एखेयैनो ओंखारबाय थायो ओमफ्राय आङो बे आगरआला सारजों रायज्लायबाय बेखौ मा खालामबा मोजां जागोन होनबाय नोङो मुलि जाबाय था मुलि जाबानो बे बुस्थुआ थांगोन आरो एक्सारसाइस खालाम होनबाय आं एक्सारसाइसआ खालामबाय बिसोरथ' मिडियाम खिथाहराना माबायदि खालामनांगौ मानांगौ ओमफ्राय नै दा आंबो एखमबा 1 घन्टा 2 घन्टा एक्सारसाइस खालामनायाव अभार जालांबाय सानाया बेनिफ्राय बेन्ड ओमफ्राय उनाव नैबेहाय बेंटलाव बिदिनो जोंनि माबा दंमोन आमाइ बे आमाइया थांदों बेजोंनो नाजाफैदोंमोन बे आंनो खबर होबाय गोबां मानसियानो हामदों आरो नोंथ' सेंग्रासो नों खस्थ' खालामनो हागोन नोङो नैबे नाम्बारखौ लानानै कल खालामनानै बेनाव नाजाहैदो दा आङो नाजानानै सानब्रैजोंनो आङो एसे प्रुफ मोनदों दामाने आगसिथिं देबलांनाया माने फैफिनगासिनो बिराद मोजां मोनदों आं दा निस्सय आङो मथा मथि हामगोननायखौ आं लाबाय दा सानबेसे जाफैखो होनदोंमोन आं सानब्रै औ दिनैजों सानब्रै सानसे लाबावगोन बायदि आंनि साननायाव बिदिनो 20 दिनसोआ आङो फैनांगोन बायदि मोनदां माने बिराद मोजां जाबाय औ आवगायनिफ्राय बिराद मोजां जाबाय सानायाबो बिराद खमसै माने दा एसे गुसु जाबाय नालाय बे गुसुजों फुङाव बांसिन सायो एसे आरो देहाया माने गुदुं जालाङोबा खम जालाङो मिजिंनाय गैला माने मिजिंनाव बिदिनो माजे माजे ओंखारगोन बेबायदि देहायाथ' बिराद अबस्थाया गाज्रिथारमोन जेरावबो नायहैदों मास मोननै जाबायमोन आं ओमफ्राय दा इहाय फैनानै नानायजों थानोनो हायामोन आरो सानाय सुनाय बिस बेदेनाया ओमफ्राय दा अनेक मोजाङाव फैबाय आं दायो बे बिस बेदेनाया जानजियावल'सै आरो दा जानजियाव मिजौनाय बेल'सै सानबेसे सिकित्सा लाबाय आङो सानथाम जाबाय सानथामनिफ्राय मैया गेप थाबाय ओमफ्राय दिनै फैबावबाय सानथामजोंनो हामदों सानथामजोंनो एकदम सोलिनो हायामोन देहायानो सानाय सुनाय बिस बेदेनाया सोलिनो हाथारामोन आरो ओरैबायदि जादोंमोन गारियावनो गाखोनो हायामोन आङो दायोथ' अनेक मोजां दा अनेक मोजाङाव फैबाय आरो दा खामानिखौबो थानो हाया नालाय मावग्रा मानसि एसे मावखानांगौ जाहैबाय ओमफ्राय दा मोजां आरो दायो उन्दुनाय थानाय मोजां ओमफ्राय ओंखामखौ बोथिबो जानो हायामोन इयाव फैनायनिफ्राय ओइ बायला हटेलाव ओंखाम एसे जालांबाय बिनिफ्राय एफा एफा जानो हानाय जाबाय आरो हा जोङो माबा बिजिनि फानबारिनि बिजिनि फानबारि खुथियापारा हामनाय मोनदों बेयाव फैनानैहाय सानबा बायदि जाबाय ओमफ्राय सानाया खमदों आरो मा जादोंमोन लोरिदोंमोन लोरिनानैहाय माने ओरै डक्टरनाव लांबाबो जाया ओमफ्राय दा पाटनाव थांनानै साबसिन जानानै दङमोन आरो ओमफ्राय बेखौ लाबाय थानांगौ होनबाय नालाय दा सानबाल' जादों औ सानबा जाबाय ओमफ्राय एसे मोजां मोनो ओमफ्राय एसे साबसिनै बिदि जागासिनो दं आरो माने सानबाल' जादों नालाय औ दङ लाबाय थानांगौ दाथ' बुंथ'नो हाया फैबाय थानांगौ आरो खैला मैला औ अके गिबि सेन्टारावनो नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों जोंनि जेसेबांबो बाहाय चेनेलनि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायग्रोयो प्रथमावनो जाहैबाय हेल्थनि माने बाहाय जों मेडिसिन इउज खालामनाय जाया बेखौ निउर'थेरापि होननानै बुङो जायखौ माने जोंनि आसामाव इसेबां दाबो फेमास नङा आरो बुंनो थाङोबा उइदाउट मेडिसिनै जोङो माखासे बेमारफोरखौहाय थिग खालामो जेरै सिं सानाय थाबाय सिनस्रि सानाय थाबाय ओमफ्राय सोरहाबा ओरैनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस थाबाय गोदोनानि सानाय जायखौ बुङो आखाइनि सानाय
बा जरा जरा सानाय बेफोरखौ जोङो माने उइदाउट मेडिसिनै माखासे जोंनि फर्मुलाजों जों बेखौ थिग खालामनाय जायो आरो दा आङो सिगांथ' बेंटलाव दङमोन दा बेंटलनिफ्राय नैबे सापागुरि बेंटल गेट खाथियाव आङो माने शिफ्ट जानाय जाबाय शिफ्ट जानाया दा सप्ता खुंनायानो जाबाय बाहायबो गोबां मानसि गोजान गोजाननिफ्राय फैनाय थाफैनाय बेबायदि माने दा लोगो मोनफैनाय जाबाय आरो बेंटलावबा माने बेबायदि सुबिदा गैयामोन बेनो थाफैनोबो हायो औ मानसिफोरा माने गोजाननि जायफोरा थांलाय फैलाय खालामनो हाया जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि फैयो उदालगुरिनि फैयो दिखियाजुलिनि बक' साइडनि फैयो दा बिसोरो फैनानै थाफैनायनि सुबिदाखौ दा बे जायगायावहाय मोननो हागोन आरो दा बेड दंखायो थानायनि थाखाय सुबिदा दुगैनाय एरि गासैबो माने जे हस्पिटाल बादि मोनसे माबा फेसिलिटिया बाहाय दङ आरो दा नोंथाङा मेक्सिमाम बबे बेमारखौ सोखानो हायो जोंनिया बेनोसै मेनानो जाहैबाय बेक पेन जायखौ सिनस्रि होननानै बुङो सिनस्रि नङाबा मानसिया जेबो नङा सिनस्रि थाबाय सार्भाइकेल थाबाय ओमफ्राय बेबायदिनो सार्भाइकेला स्पन्डिलाइटिस आरो माइग्रेन थाबाय बाहाय खर' सानाय जायखौ दाखा दाखा सानाय होननानै बुङो ना गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि बेमारखौ जोङो उइदाउट मेडिसिननिहाय फाहामनाय जायो आरो सानबेसेसो लायो ट्रिटमेन्टआव बेयाव ट्रिटमेन्टआ माने बिनि फुरानाखौ नायनानै जोङो माबा खालामनाय जायो जेरै जागोदान मास मोनसेसोल' जादों बा मास मोननैसोल' जादों बे गुसुं समनि गेजेरावनो हामनायखौ मोनो जायफोरहा ओरैनो गोबाव बोसोर जाबाय जेरै 5 बोसोर 10 बोसोर बिनि ट्रिटमेन्टआबो एसे गोलाव जायो बिनिखायनो माने दा थानायनिबो माखासे सुबिदाखौ आङो होनो माबा खालामबाय आरो जायफोर माने नायजानो फैनाय बेमार नायजानाय बिथांमोननि जिखुनु फिसार बेसेबांसो नोंथाङा जेनेबा गोबावजों आरो सर्ट टाइमाव जोबनायजों माबायदि जायो डिफारेन्सआ फिसनि दा फिसनि बेलायाव ओरैबायदि माखासे कनसेसन दङ जायफोरा माने फैनानै थाफैगोन बिसोरनि थाखाय कनसेसन दङ माने खम खालामनाय जायो नाथाय दा बे सुबिदाखौ होजोबनाय हिसाबै बेंटलाव 500 थाखा लायोमोन दा ओरैनो जुदि जायफोरा पेकेज हिसाबै लायो पेकेज हिसाबै मावजायो बिसोरनिया खम जायो आरो जायफ्रा ओरैनो फैयो थाङो सानसेनि सानसे होलाङो बिसोरना पार माजे ट्रिटमेन्टआवहाय 600 थाखा जोङो लानाय जायो आरो नोंथांखौ मोननो थाखाय जायफोर बेमारि माबायदि जगाजगनि गेजेरजों मोननो हागोन आरो मा होनो नोंथाङा समाय मथे बे खामानिखौ मावनो आंथ' समाय मथे नङा दा आं बाहाय फुल टाइम होनानै दङ फुल टाइमा जाहैबाय आङो मानडेनिफ्राय लानानै सैटारडेसिम सनिबारसिम समबारनिफ्राय सनिबारसिमखौ आङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 7टासिमखौ आंखौ बाहायनो लोगो मोनगोन खालि उइकलि सानडे अफ थागोन आरो माबाफोर सोंहरनो फन नाम्बार खिन्थानो औ जायफोरा बिनि सोमोन्दै सोंनो थाखाय गोसो दङ बिसोरनिसिम आंनि मबाइल नाम्बार दङ मबाइल मोननै नाम्बार मोनसे जाहैबाय 7601604459 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ लोगो मोनगोन एनि टाइम हरनि समावबाबो लोगो मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जायफोरा गोजाननिफ्राय फैनानै थाफैनो थाखाय गोसो जादोंबा बिसोरो सिगांनो कन्टेक्ट खालामग्रोथों मानोना बेडनि माखासे लिमिटेसन दङ बेखौ एसे फननि गेजेरजोंनो सोंहरग्रोनाया मोजां आरो गोजाननि मानसिबाला जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियास अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल
Sakama District Autonomous Council, Karbi Anglong Autonomous Council, Dimasa Hasau Autonomous Council, Bodoland Territorial Region. बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर